हेलौ लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो आंनि मोजां मोननाय आरो अननायखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बावहरग्रोनाय जाबाय। थ' लोगोफोर आङो नै गगा मोनदों एकदम गारमायानो जाया रायलायबाबो थेवबाबो आं भिडिअ मोनसे खालामसै होननानै ओरैनो थास्लाय लाबोबाय। आंनि भिडिअ खालामनायनि जाहोनानो जाबाय नै बोराया आंनो बेखौ गिफ्ट लानानै होफैदों। मैया बेलासिनि 6:30 सफैदों आरो बियो मा बुस्थुथाय नायनायनि र' मा बुस्थु लाबोदों बोराया आंनो मा गिफ्ट लाबोदों बियो। वाव नै मा बुस्थु इलाय नुबायना लोगोफोर नुखाबाय जानांगौ नै खेवनो र' मा बुस्थु इलाय माथो अबावबा थाबथाबाय नै लेखा गोलैदों मा बुस्थु अ मा होनो स्टेन्ड मबाइल स्टेन्ड बिहरना होदों बोराया आंनो गिफ्ट। आंथ' बियाखै बियाबाबो होबाय आरो नायनायनि र' नै ओमफ्राय बेयाव मबाइल लागायो आरो नै इयाव ओमफ्राय नैबे लाइट आरो नै चार्जार पिनबो दंमोनथ' बोरो नै चार्जार पिना नै आं बारा रोङाहाय ओइ जाबाय ए स्टेन्ड दोनजायो आरो नै बिदि दोनबाय फट' शुट खालामनायाव बिराद मोजां जागोन। नुबायना लोगोफोर नै माबायदि बिराद मोजां मोनदों गोसोखौ मानोना आंनो नांखागौमोन बे बुस्थुखौ ओमफ्राय आं बायनो नागिरखादोंमोन आं बायाखिसै बोरायानो होफैबाय आरो आं बिराद हेपि बेखौ मोननानै मानोना अनेक खामानियाव होगोन बे आंनो बेखायनो आं हेपि आरो लोगोफोर चार्जारजों जायो बियो र' नायनो चार्जारजों जायो सुइचबो दङ नै इलाय सुइचआ बख'जायो नै बे सुइच आरो ओमफ्राय ब्लुटुथजोंसो जायो बेयो लोगोफोर ओरैनो जाया डाइरेक्टलि जाया ब्लुटुथ नांगौ आरो बेखौ सालायनोबा जेखियानो जादोला आं बिराद मोजां मोनदों मा साननानै होफैखो आंथ' मिथिला आरो आं बिखायाखैबोमोन गावसो होफैदों ओमफ्राय थेवबाबो आंनो नांखागौमोन नालाय आं बिराद गोजोनदों आरोना लोगोफोर मानोना खामानियाव गोनां बुस्थुखौ होफैयोबा बिराद हेपि मोनो गोसोखौ बिराद गोजोननाय मोनो आरो आंनि रावखौ मानो बिदि जादों साननो हागौ नोंसोरो आंनि गोदोनायाव एकदम सानानैनो मैया हरावबो उन्दुनोनो हायाखै आं गगा मोननाय गुजुनाय इदिनो लोमजानाय ओमफ्राय
मुलि जादों मुलि जाबाबो मोजां मोनाखै आरो थ' लोगोफोर आं बेखौनो बुंनानै नोंसोरजों दसे समबाबो नुजाथिबाय थ' बाय बाय आरो लोगोफोर आंनि चेनेलखौ जेसेबां हागौ एसेबां नाय थ' बेखौनो बुंनानै आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय लोगोफोर थेंक इउ